दागि नों आं गासैबो समावनो नोंजोंनो लोगोसे थागोन। बै बाथ्राखौ बैफोरबादि मानसियासो बुङो जाय मानसिया जेब्ला नोंनि समाव बियो नोंनिफ्राय गोजान जानायनि लामा नायो। आरो नों खोनासं, जों एसेबां गोनांथि नङा गुबुननि थाखाय जेसेबांखि जों सानो। जाय मानसिया थगायग्रा बै मानसिया जेब्लायबो गावनि गोनांथिनि बाथ्रा नोंनो खोन्थागोन। बेनिखायनो नों गासैबो खोथाखौ गोसोआव लाखियोब्ला जिउआव नों मोदैल' हुगारनांगोन। बेनिखायनो जाय मानसिया गाज्रि बै मानसिजों नों गाज्रि जानो नाजा आरो जाय मानसिया मोजां बै मानसिजों नों मोजां जानो नाजा। आरो नों खोनासं, नों लोगोसे थानानै जाय मानसिजों मिनिफादों नों बेखौ बावलांनो हागौ, नाथाय नों लोगोसे थाफानानै जाय मानसिजों गाबदों बै मानसिखौ नों माब्लाबाबो बावनो हाया।